Hi लोगोफोर गुड मर्निं आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आरो दिनैथ' साबसिनबावसो मानो होनोबा आं दिनै थांगोन क'क्राझाराव लोगोनि हाबाया समफोर 20 तारिखआव बे आंखौ लिंहरबाय थादोंमोन आरोना आङो समनि आंखालनि थाखाय आङो एडभान्स थांनो हायाखै थेवबो आं दिनै सम दिहुननानै दिनै थांनोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे लांफानोसै क'क्राझाराव थांफेराखै आङो स' नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे लांफानोसै आंजों लोगोसे जाय जाय क'क्राझार नुवाखै बिथांमोनाबो नायफादो ओमफ्राय दा लोगोफोर थांनो रेडि खालामजोब्बाय बेगफोरखौ लाजोब्बाय ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय उबेर लिंहरदों आरोना उबेरखौ नेनोसै दसे सम ओमफ्राय टाइमाबो बारा गोबाव गैला लेटसो जासिगोन बायदि मोनबाय आङो स' लोगोफोर नायफाबाय थादो आंजों लोगोसे थाफादो हाबाखौबो देखायगोन आं नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां आं क'क्राझारखौ देखायनो नाजागोन जुदि बेरायनो सम मोनोब्ला आरो बेरायनो सम मोनाब्लाथ' मिन्थिला आङो बाट ना लोगोफोर उबेरा सफैबाय आं गाखोबायबो ओमफ्राय थांनोसै आइसबिटि फारसे बेनिफ्राय गोबावसो जासिगोन नामाथाय मिन्थिला आरो ना लेट जाबा गारि मोनाबा गैला आरो खिगार जाबा थांबाय दङ लोगोफोर नायलांबाय थादो फाइनालि लोगोफोर आं आइसबिटि सफैबाय ओमफ्राय बासआ दंफैखायो ओमफ्राय बारा लेट जायासै आरोना आं थिग टाइमावनो सफैबाय ओमफ्राय नै गय जाबायबो आङो गोजा जा मोख्रा खिथु बायदि जालायबाय गय जानाया गुस्थिया आंना दा नेनांबायसो थाबाय माला खारोथाय ओमफ्राय बेसेबां टाइमाव सहैगोन आं बारा आइडिया गैया आरोना क'क्राझार कसुगाव ना मा होनो बेयो बिसिम थांनांगौ आरो लोगोआ लांफैगोन ओमफ्राय दा आङो बास सिङाव आङो बिराद गरम मोन्दों जिरायना थानो हायाखै बेनिखायनो बाहेरायावसो दसे जिरायनानै दंफैयो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ क'क्राझार माने गसाइगाव खोमा आंबो बारा मोजां मिन्थिया लोगोफोरा आं बास सिङाव थांनोसै दे सफैबाय आं लोगोनियाव नै मा जादों नै हिनजाव गोदाना बेनो आं नङा बेनो मा जादों खिन्था दे नारें जुमब्रा नै हराव नायलाय मारै नारें जुमब्रा जानो हाखो बियो बिथिंजाय मा दङ औ Ai Bazar. Này, Bazia. Ăn có lại. Bác làm đâu Bazia? Này xài này cái đằng. Mau được phân Chúng mày phải chúng nó trong mình. Đó muốn nào đó cứ xin bỏ kia rồi. Cái này bị lẻ đây à? Đi à? Cái ba gì? Xin rồi. Này, hình đâu mà ta về đằng này bảo display này nó cũng ra xin để săn lên nhiều đâu. Cả bên sẵn cho nó sẽ. Này về ba nghìn bị ta sẵn sẽ. Đi ba xin ra. Video kalau apa sih? Keluaran mau seberapa deh? Emang tuh kunci Jepun mah? Bener, angna biane ya, biane jadi na? Biane jadi na? Baru deh
दिनै खामानि डाइनिं हल बियो बाव नन भेजिटेरियानफोरा जागोन ओमफ्राय बे जालायाव बिदिनो ओरैहाय किचेन जागोन नाथाय दाबो लुथ'नाय जायाखै गावआनो फकास खालामो नुवाखै दुमफाव बायदि सुबावदों नोंखौ आब्बा बा मालाय मा मोसानाय बे आयौ Wah, was hat er denn wieder? Lagau, deh. Was hat er denn? जाग्रा बियो डाइनिं हल भेजिटेरियाननि ओमफ्राय नन भेजिटेरियानखौथ' दहाय देखायखांखाबाय बिथांमोननो ओमफ्राय ओरै फैदो ओरैहाय भेजिटेरियाननि संनाय ओमफ्राय नै बाहाय आं जुदि नै दंबावो बेसो संनाय जादों दंफाव लेदारा नैबेबो दंफाव दोनदो आंना दंफावा बेनो होननानै होदो नोङो औ दंबावो बेनो दा लाजिबावो मा संदों आलु कफि मासरुम हाबानि मावग्राफोरनि थाखायबो दे आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम खोन्थादो अन्नानै बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम नोंथांमोना नोंथांमोना औ नोंथांमोना दे अन्नानै नोंथांमोनहा जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम लाइक खालाम जेसे हायो शेयार खालाम होआखैमोन आं बेयाव मा होफिनखो बेयाव मा होफिन बेयाव मासरुम आलु फैबाय आंखौ लुखासिगोन लाइटआव थांबावबाय नै दायोबा दंबावो खारबाय ओहो दंबावो गैला देलायनोबो बावबोदों दाबो जि गोदानसो नुबावदों बेखौनो खथ'जों लाबावदों हाबायाव गान नङा दिनै आं बे खेबनायाव ब्लाव गानबोगौमोन गाबोनबो खेबगोन ना मानोथो खोन्थायासै नोंहालाय नाङा अमा राजा नायजोबो नोंसोरो नायो आंबो बारा गोबाव जायाखै सफैनाया ओमफ्राय सफैनानै नै बेरायग्लुं होजोब्बाय दा आधा घन्टासो जाबायना सफैनाया स' लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा आङो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअखौ गाबोननिफ्राय खालामनोसै दे होमबा बाय